हेलौ लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आरो खेनसेयाव फिन बरायफिनबावनाय थाबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ भिडिअआ मानि सायाव जागोन। तो नोंथांमोना बयबो मबाइलखौथ' सेरनो मोजां मोनो, नाथाय मबाइलनि माखासे रहस्यफोरखौ जोङो हमदांनानै मोना। तो आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे हेल्पफुल भिडिअ लानानै फैदों। बयबो आदै मादै फंबाय बिनानाव मोननि थाखाय हेल्पफुल जागोन। तो भिडिअखौ स्किप खालामालासे नोंथांमोना नायफालांबाय थाबानो जाबाय। बोरै मा खालामनांगौ, बोरै मबाइलखौ मोनफिननो हायो, बिनि सायावनो जागोन भिडिअआ। तो भिडिअखौ गोबाव खालामालासे सुरु खालामनोसै। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननाव बयनिबो मबाइलाव जिमेइला थानो नांगोन, मानोना जिमेइल नङाबा बे खामानिखौ खालामनो हाया। तो जिमेइलाथ' बयनावबो थाखायो, बयबो मिथिखायो। फार्स्टआव जोङो सेटिंआव थांनांगोन। सेटिंनिफ्राय थांनानै ओरै गाहायाव बोख्लायबोदो, बोख्लायनानै गुगोल नुदोंना, गुगोलाव थुदो। गुगोलाव थुनानै फाइन्ड माय डिभाइसआव थुदो। तो आंना अनखा, बेखायनो अन देखायदों। नोंथांमोना बेखौ अन खालामनानै लाबानो जाबाय, होनबानो नोंथांमोनहा लकेसनाव हाबगोन आरोखि। तो लोगोफोर, गोमानाय मबाइल एबा खावजानाय मबाइलफोरखौ नागिरनो थाखाय प्ले स्ट'राव थांनांगोन। प्ले स्ट'राव थांनानै जोङो फाइन्ड माय डिभाइस सार्च खालामनानै बेखौहाय डाउनल'ड खालामग्रोनो नांगोन। बेखौ इनस्टल खालामनानै लाग्रोदो नोंथांमोना। दानिया अपेन खालामनोसै। अपेन खालामखांनायनि उनाव नैबे साइन इन गेस्टआव जोङो सार्च खालामनानै नागिरनोसै। दानिया गावबागाव इमेलखौ बावनो नाङा दे, पासवार्डखौ। इमेल पासवार्ड बावबाथाय मोनफिननाय नङा नङाबा। टाइप खालामदो बेयाव। दानिया नै टाइप खालामखांनानै गासिबो नोंनि डिटेल्सखौ खोन्थाजोब्बाय। मबाइला मा, चार्जआ बेसेबां दं, लास्ट सिन, बिसोरखौ देखायजोब्बाय आरो। नै आंना लकेसना ओंखारबाय, मानो होनबा आंना मबाइला खाथियावनो दंखायो नालाय। लकेसना खाथियावनो देखायबाय 1 मिनिटनि। तो दिनैनि भिडिअआ बेसेयानोमोन। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामलांदो। बाय बाय।